जि नायबाय सोर मानसिमोन होननानै मानसि गैला बेयाव आरोना बे न'नि जिंथि रावबो थांनो हानाय बे न'आव गाखोनानै रावबो एक' जागानो गैखाया माने थ' सोर आसरित मानसिया बेयाव गाखोनानै जोंखौ नायदोंमोन लोगोफोर बरायलायबाय लोगोफोर दिनैफ्राय गोदान भिडिअ'आव थ' लोगोफोर दिनै जोङो बहुद इउनिक बाथ्रानि सायाव लोगोफोर दिनै जों माने सावरायगोन आरोना नै भिडिअ माने बेबायदि भिडिअ आं लोगोफोर माने बनायनायानो जाया आरोना सिगाङाव बनायोमोन आं 2-3 इयार्स 4 इयार्स सिगाङाव जेब्ला आं माने बहुत सिगाङाव जायो आंनि गोदोनि साबसक्राइबार बिथांमोना मिथिगोन आरोना थ' बेबायदि आं खानसे भिडिअ बनायाखै दै थ' लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय लोगोफोर आत्मानि सायाव लोगोफोर दै माने नोंथांमोना भुट प्रेत आत्मा बेफोरनि सायाव फोथाया आं नोंथांमोननो लोगोफोर मोननैसो काहानि दिनै आंनि सायाव जानानै थांनाय लोगोफोर मोननैसो काहानि आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरोना थ' लोगोफोर दिनैफ्राय आङो 6 इयार्स सिगाङाव 2019निफ्राय आङो इउटुब चेनेलाव दङ बिनिफ्राय आङो 20आव आरो नैबे आंनि गोरबो खुंगुरखौ खुलिबाय बिनिफ्राय 20निफ्राय लगातार नैबे गोरबो खुंगुर इउटुब चेनेल बेयाव आङो भिडिअ होगासिनो आरोना थ' लोगोफोर बेयाव आङो भिडिअ बनायनायनि थ्रुयै माने बहुत जागा गिदिंनो मोनबाय आङो माने भिडिअ बनायाबा आं बिदि जागा गिदिंनो मोनगोन ना मोनामोन माने आं गावखौनो माबा आरोना मानोना इउटुबनि फैसाजोंनो आङो माने बहुत गिदिंबाय बहुत लाख थाखा आं गारबाय माबायाव बेरायनायाव दै जेरैबायदि बहुत अरुणाचलाव आङो 10 बारनि सायाव थांबाय शिलंआव बहुत थांबाय सिक्किम थांबाय आरो कार्बि आंलं क'क्राझारबोथ' थांबाय थानायानो जायो आरो गोबां जागा माने बेरायबाय आरोना आं बाइकजों थ' बहुत ट्रेभेल खालामबाय थ' माने इउटुब गैयाबा बिदि आं खालामगोन ना खालामोमोन आं बुंनो हायामोन आरोना खिन्थु इउटुबनि नामाव बेरायनाय बिदि ट्रेभेलिं खालामनायनि मुङाव माने गोबां जागा नुबाय आरो आं लाइफआव आं दा लोगोफोर जि काहानि आंजों माने जानानै थांबाय बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो थुक्रासे आं माने बुंनो सानदों आरोना गोबां जाबाय खिन्थु मोनसे आं टपिक दिनै बुंगोन आं गाबोन आरो बेलेग टपिक बुंगोन आरोना गोबां मोनथाम मोनब्रैसो माने हरर सिन्स एबा जायखिजाया नेगेटिभ एनार्जि जायखौ जों नुनो मोना बियो आंजों माने फेस जालांबाय आरो थ' लोगोफोर सना जाबाय आं जि काहानिखौ दा खिथानो थांगासिनो आंनि बेरायनाय जि ट्रेभेलिं लाइफआव 2023 लोगोफोर 2023नि एप्रिल मान्थ बेखौ आङो बावगारा आरोना 2023नि एप्रिल मान्थ बे समाव जोङो माने मुनुजों जों गोसोथोलायोमोन आरोना माने मोजां मोनलायोमोन थ' जोङो सानबाय जे प्लेन खालामबाय जे आरो बे समाव माने जा फादारनि डेटआबो जास्ट 4 मान्थल' जादोंमोन आरोना जा फादारनि थैनाय आरो थ' बिनिखाय आं सानबाय जे एसे खर'खौ फ्रेस खालामनो थाखाय एसे बेरायहैनो नामा शिलंआव होननानै आरो थ' मुनुखौ लिंबाय आरो ओमफ्राय आंजों लोगोसे दोङो जोंना इउटुबारा एमजे भाइ थ' एमजे निथिंआ माने आंनि सिगांनि माबामोन रुममेटमोन जों क'क्राझाराव जमा 1 इयार 2 इयार थाबाय जों रुममेट माने नङा माबा आरो रुम खाथियावनो दङ आरो माने मोनसे माबायाव दङ माने मालिकनि न'आवनो जों थायोमोन आरो रुममेट नंद्राया थ' बिथांजों आंजों जों प्लेनिं खालामबाय ज' शिलंआव एसे बेरायना फैनो होननानै थ' थांबाय आंजों मुनु दङ बिदिनो एमजेबो दङ माने जों माने लामायाव बहुत इन्जय खालामलांबाय आरोना माने खर'खौ एसे फ्रेस माने जा फादार थैनाया बारा गोबाव जायाखैमोन ना थ' खर'खौ एसे फ्रेस खालामनो थांखादों आं थ' थांनानै बिराद मोजां नांबाय आरो हान्थिनांबाय जों फार्स्टनि बेरायबाय जोङो फार्स्ट जों शिलं मोनहैबाय मोननानै जों सिद्दा थांबाय सेरापुन्जियाव बे 7 सिस्टार वाटारफलखौ नायबाय बहुत हेपिलि आं मोननैसो क्लिप देखायगासिनो बिनिफ्राय जेब्ला जोङो 7 सिस्टार वाटारफलखौ नायनानै जेब्ला जों रिटार्न जायो माने बे सम एसे मोनामबायमोन दै जेब्ला जों रिटार्न जायो बे सेरापुन्जि टाउनाव मथा-मथि 6टा 7टासो जाबायमोन आरो थ' बेयाव जों जेबो प्लेनिं खालामखायाखैमोन दै जे माबाफोराव जे रुम बुक खालामगोन सिगाङावनो रुमनि जेबो बुकिं खालामखायाखै आरोना थ' बेयाव जों फार्स्टनो नायबाय गुगोलाव जि खाथियाव गुगोल मेपाव खिथिना जायखिजाया रुमफोरखौ खाथियाव थानायफोरखौ नाम्बार खिथियो थ' बेफोरनिफ्राय नाम्बार लानानै सासे आन्टिनियाव माने नांबाय आरो कला थ' बिथाङा बुंबाय जे रुम मोनगोन खिन्थु आङो रुमाव थाया आं बेलेग न'आव थायो खिन्थु बे रुमा अनलि आइसलेटेड प्लेस माने अनलि रुमल' बेयाव मालिक थाया रुम आन्थाल' बाट मालिकआ बिनिफ्राय मथा-मथि 1/2 किल'मिटारसो गोजान थायो आरोना पाहार एरिया एसे बारा हाग्राबो नङा न'खर दं खाथि खालायाव खिन्थु टाउनबो नङा दै गामि बायदि आरो थ' मालिकआ बुंबाय आं 1/2 किल'मिटारसो गोजानाव थायो खिन्थु बे रुमा खालि नोंसोर बेयाव थानो हागोन खिन्थु जों फार्स्ट नोंथिखौ जों लाया सानदोंमोन बाट बेलेगावबो ट्राय नायबाय खिन्थु बहुत दाम 2000-3000 दामफोरा खिन्थु बेयाव जों जेराव आन्टिया बुंदों ना रावबो मानसि थाया बेयाव दामा अनलि 800मोन आरोना मोनसे रुमाव अनलि 800मोन थ' लोगोफोर घटनाया माने बेयाव जायो आरो थ' लोगोफोर जों जेब्ला माने बे रुमाव हाबहैयो माने बे रुमाव हाबहैनायनि सिगाङावनो जों लोगोफोर गोबां फट' लाबाय गोबां माने सेरापुन्जियाव जे थांफेरदों माने प्रायानो मिथियो जे माने सेरापुन्जियाव जिखिजाया लामा जिं एबा हाजोनि टप एसे हाजोफोर एसे लुम्बाव एसे गोजौ जायगायावनो मानसि फबनायफोर जायगाफोर बहुत थायो आरोना बिदि प्लास बिसिनि ख्रिस्टान स्टेट ना ख्रिस्टाननि बिदि प्लास बहुत थायो आरो थ' बहुत माने जों नुबोबाय माने बिदि प्लास लामा जिङावनो मानसि फबनाय गोबां जा नुबोबाय आरोना थ' जोंनि बे माबा खाथियावबो माने गोबां दङ आरो बे रुम जेराव मालिक थाया बे खाथियावबो माने गोबां प्लासनि माबा दङमोन आरोना माने मानसि फबनाय जायगा बहुत दङमोन आरोना
थ' बेयाव जों बहुत भिडिअ बनायो एमजेनि थिं ओमफ्राय आं जेनेबा जोङो रुमखौ नायबाय रुमा मोजां खिन्थु बेयाव मालिक थाया आरोना खिन्थु खाथि खाला खिन्थु मानसि दोङो बिदि नङा जे एसेबां मानसि गैया खिन्थु माहाय गोजानाव न'फोर दङ आरो गामि बायदि आरो खिन्थु जोंनि बे रुमा एक्सट्राखा आरो एक्सट्रा उनथि बिदि खाथियाव बारा माबा गैया थ' जोङो बारा टाइमा मथा मथि 7टासो जागोन माने सान हाबबाय जों जास्ट भिडिअ बनायदो लाइट दङ मोनसे माने जों भिडिअ बनायदो आरो आं काहानि बुंगासिनो दै मोजां खोनासंबानो जाबाय बोरै जादों बे हरर स्ट'रिया माने जों माने आङो भिडिअखौ माने बिदि बनायगासिनो दै माने एमजेआव बनायदो जे ब्लग बनायबा उनथि मा दङ बेखौ नायनाय जाया जास्ट केमेराखौ नायनानै फ्रन्ट केमेराजों माने बुखिबाय थानाय जायो आरोना थ' बे समाव लोगोफोर जोंनि सिगाङाव जे आं बे न' होनना बुंनाया बे न'आव माने सात धालाय माने अनलि 1 फ्ल'र गोजौ फ्ल'र गैया आरोना सात धालाय सायाव मानसि गाखोनो हायो आरो थ' सायाव खासे मानसि दोंबाय थायो बे गारबाय फैबाय सायाव खासे मानसि दोंबाय थायो जों बिदि भिडिअ बनायबाय थादो एमजेआव भिडिअ बनायदो माने सायाव खासे मानसि दोंबाय थायो आरो थ' जों सानाखै जे जों जेबो सिरियास सानाखै जों सोरबा खासे मानसिनि गामि खाथिखौ जों एबा सोरबा खासे मानसि जानो हानाय एबा उनथि सोरबाफोर दोङो खोमा बिदिजों उनथि नायखायाखै न'खौ दै थ' उनथि सोरबाफोर दोङो खोमा होननानै जों बारा फाथा लायाखै जास्ट जों भिडिअआव बिजि भिडिअ थुयो माने भिडिअखौ नायदो आरो जों माने मोजां नायाखै खिन्थु जों नुदो बिखौ मानसि सोरबा खासे दोङो होननानै खिन्थु बिनि मोखांखौ जों नायनो सेस्था होआखै आरो मानोना जोङो इम्परटेन्टआ अनलि भिडिअनि सायाव आरो बहुत इन्टारेस्ट खालामबाय बहुत इन्जय खालामबाय बहुत बोरिया जायगा बेबायदि ब्लग बनायदो आरो थ' ब्लगखौ स्टप खालामनानै जि नायबाय सोर मानसिमोन होननानै मानसि गैला बेयाव आरोना ओमफ्राय जों सानबाय जे मानसि सोर मानसि बिलाय आं नुनाय हिसाबै एसेबां गिदिर मानसि नङा एसे फिसा आरोना हिनजावखा जागौमोन खोमा हिनजावखा नङा मोजां बुंनो हाया जास्ट सासे मानसिमोन खिन्थु बेखौ जों मोजाङै नायासैना मबाइलखौ फकस होबाय थ' बेनिखायनो बे मानसिनि मोखांखौ जों नुवासै आरोना मानसिया बोरैखौ नुवासै ओमफ्राय नायबाय ओमफ्राय जोङो नायबाय जों एमजे आं थ' जोङो फार्स्टनि एमजे दां नायबाय बे न'नि जिंथि रावबो थांनो हानाय बे न'आव गाखोनानै रावबो एख' जागानो गैखाया माने जाख्लाबो गैया माबो गैया आरो बे उननि न'फोरा एसे गोजानाव दङ जों नायबाय उनथिबो नायबाय जे बेयाव गाखोनो हानाय जेबोनो जागानो गैया इम्पसिबोल उनथि जाख्लाबो गैया थिङाव गाखोनाबो बेराबो गैया सायाव गाखोनो थाखाय थ' सोर आसरित मानसिया बेयाव गाखोनानै जोंखौ नायदोंमोन बे सोंथि आरोना जोंनियाव माने बे मोनसे लोगोफोर जोंनो जादों आरोना खिन्थु आं बे खालि आखाइखौ मबाइलखौ स्टप खालामनानै बेखौ नायनाय मोनबा माबा मोनसे बुस्थु नुगौमोन खोमा खिन्थु जों नायनाय जायासै एमजेबो नायासै आंबो नायासै सोरबा मानसि नायदोंमोन जोंखौ खिन्थु जों बेखौ उनाव नागिरनो मोनबाय जे उनथि जेबो गाखोग्रा बुस्थुआनो गैया आरो उनथि जे नङा 30-40 फुट गोजानावसो पाहारनि सायावसो दोङो एसे आरो गोथौ थायोना पाहारा न'नि उनथिबो एसे गोथौ आरो 30-40 फुट 50 फुटसो उनावसो मोनसे आरो पाहारनि गोजौ न' दङ पाहारसोना जागाया नारै गोजौसोना थ' इम्पसिबोल बोरै उनथि गाखोनानै आरो वालबो गैया वालाव गाखोनानै मानसि गाखोनो थाखाय पुरा स्ट्रेट गोजौ न' एकताला आरो एकतालाखौ रावबो गाखोनो हाया थ' लोगोफोर बे इन्सिडेन्टखौ आं लाइफआव मोनबाय आरोना थ' बे जाबाय फार्स्ट इन्सिडेन्ट आरो ट्रेभेलाव जानाय आरो थ' आरो गोबां काहानि दङ नोंथांमोना डिमान्ड खालामबा आङो गाबोननिफ्राय लाबोगोन आरोना आरो मा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन जे नोंथांमोनजों बेबायदि जादों ना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन बिनि सायावबो आं भिडिअ बनायगोन दे थ' नैबे रियेल काहानि बे आंनि सायाव माने जानानै थांनाय आरो थ' बेबायदि जानो थांबाय आरो थ' नेक्स्ट दिना जोङो रुमखौ सोलायनानै बेलेग हटेलाव माने थानायसै आरो एसे फैसा होनानै रिक्स जायोना आरो खासियाबो अख्रा नोंथांमोना सेरापुन्जि थांनोबा हमस्टेफोराव बारा प्रिफार खालामनाङा मानोना गामि एरियाफोराव सेफटि बारा गैया खासिफोरा माने दासान्दिथ' एसे क्रप जागासिनो ना दाननोबो सुनोबो हागौ आरो ना बहुत डेन्जार अख्रा मानसि बिसोरो माने हराव माबा जागोन जे बेनिखायनो हटेलफ्रा शिलं थांनोबा हटेला मोजां सेफटि जायो खिन्थु हमस्टेफोराव मालिक गैयै हमस्टेफोराव जों थानायानो एसे जोंनिया भुल जाबाय आरो फार्स्ट बेबायदि आरो थ' ओमफ्राय जों फैबाय नेक्स्ट दिना साननै सानथाम बेरायनानै लाइटलुम बिदि बेरायनानै जों फैबाय शिलंआव थानानै फैबाय जों तलफोर बे आरो गारिफोरा तलफोर बेहासो जोबोद दिनै भिडिअ दे बहुत गोबाव बुखिबाय आङो थ' आंजों लोगोसे जालांनाय मोननैसो काहानिफोरखौ बुंलांबाय आरो गोबां काहानि दं गोबां हरर काहानि दं आंजों लोगोसे जालांनाय नोंथांमोना कमेन्टआव नांगौबा नेक्स्ट पार्टआव बुंगासिनो दे तलफोर नोंथांमोननि बायदिबा बे मानसि मारमोन ना एसे बेलेग बुस्थुमोन बियो नोंथांमोना कमेन्ट खालामबाय नोंथांमोननि बायदिबा माने मा जामारगोन बियो थ' आंथ' बेखौ बुंनो हाला थ' जेखिजाया खासे मानसि नुदोंमोन थ' बेयो लास्टआव गोमाबाय आरोना आरो उनथि गाखोनोबो न'आव गाखोनोबो जेबो बुस्थुआनो गैया थ' जों साननानै लाबाय जे माबा मोनसे बेलेग बुस्थुमोन खोमा होननानै आरोना थ' लोगोफोर बेखिनियानोसै दे दिनै भिडिअ दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै